खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आबुं एनआरसि फोसावजायागौमानि बियाब दाफामनाया जाथावना नङा बुंदों कंग्रेस। आसामाव 4.7 गोख्रैथिजों बांग्रिं मावदों। नलबारियाव सा 48 पुलिस कन्स्टेबलफोरखौ जिल्लानि सिङावनो सोलाय-सोल' खालामदों। बीजेपीखौ फेजेननायनि ब्लुप्रिन्ट कंग्रेसजों लोगोसे मोन 15 हेंथा दोलोफोरनि जथाय मेल हांख्रायदों। बिजनीआव बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ गोसोम बेज गाननानै सोमावसारदों। सालबारियाव आरोबाव गंसे सेन्ट जाबिर इंराजि सेनियर सेकेन्डारि फरायसालि। बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ गोसोम बेज गाननानै सोमावसारदों। उत्तर प्रदेशआव आजरा मोननाय सासे आईपीएस अफिसारा गावखौनो फोथैनानै लादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गोग्गो एनआरसि फोसावजायागौमानि बियाब दाफामनाया जाथावना नङा। बियाब दाफामनायनि सिगां आबुं एनआरसि फोसावनायनि थासारिया रोखा जानांगौ। बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि नारसिननायावल' बियाब दाफामनाया जानो नाङा। बे दाबिखौ खालामदों हेंथा दोलो कंग्रेसआ। बेल' नङा, आसामाव बियाब दाफामनायखौ लानानै जौसिन बिजिरसालियाव केस सोलिगासिनो दङ। जाय केसनि सायाव फैगौ 25 जुलाइखालि जौसिन बिजिरसालिया खोनासंथि होगोन आरो बेनि सिगां जायखिजाया जाहोनाव बियाब दाफामनायनि खामानिखौ मावनो नाङा होननानै बिसायख'थि आय'गखौ खावलायदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया। मख'नो गोनांदि आबुं एनआरसिनि थासारिया रोखा जायागौमानि आरो जौसिन बिजिरसालिया राय होआगौमानि बियाब दाफामनायनि खामानिया जानाङा होननानै कंग्रेसआ बिसायख'थि आय'गखौ दाबि खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरानि दैदेननायाव आरो आसाम बिधान सभानि हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकिया, लेङाइ गाहाय रकिबुल हुसेन, प्रदेश कंग्रेसनि दैदेनगिरिफोर फारियै प्रद्युत बरदलै, भरत नरह आरो गोबांसा बाहागो लानायाव मैया 2024 मायथाइनि जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लानानै कंग्रेसनि मोनसे जर'खा मेल जालांदों। प्रदेश कंग्रेसनि बे जर'खा मेलाव रायजोआव मुवा बेसादनि बेसेन बांनाय, मोब्लिबनि मासुल बांनाय आरो बायदि बिथिंनि बागैबो गुवारै सावरायनाय जायो। आसामाव फिन बांग्रिं मावदों। गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे साखाथि फाखाथिनि माखासे जिल्लाफोराव दिनै फिन बांग्रिं मावदों। फुंनि 10:06 रिंगायाव बांग्रिं मावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनैनि बांग्रिंनि गोख्रैथिया रिक्टार स्केलाव 4.7 मोन। गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे माखासे जिल्लायाव मोनदांनाय दिनै फुंनि बांग्रिं मावनाया सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनिफ्राय जागायजेनदोंमोन होननानै मिथिनो हादों। बबेखानि दिनैनि बांग्रिं मावनायाव जेबो रोखोमनि खहा जानायनि बागै दासिमबो खौरां मोननो हायाखै। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां 24 घन्टानि गेजेरावनो खननै बांग्रिं मावदोंमोन, नाथाय जेबो रोखोमनि खहा आरो फोजोबस्रांनाय लाबोआखैमोन। ओरैहाय रायजोआव गले-गले बांग्रिं मावनायखौ लानानै माखासे थाखोआव गिखांनाय सोमजिहोदों होननानैबो मिथिनो हादों। नगावनि उनाव बे खेबाव नलबारि पुलिसाव सोलाय-सोल' खालामनाय जादों। नलबारि जिल्लायाव सानसेयावनो सा 48 पुलिस कन्स्टेबलफोरखौ सोलाय-सोल' खालामदों।
मिथिनो हानाय बायदिब्ला नलबारि जिल्लानि बेन्दोङाव थानाय नलबारि, गग्राफार, बेलसर, टिहु, मुकालमुवा, कामारकुसि, देउलासाल थानाखौ लानानै माखासे आउटपस्टनि कनस्टेबलफोरखौ जिल्लानि सिङावनो सोलाय-सोल' खालामनाय जादों। नलबारिनि एसपि जुधाकर सिंहनि बिथोन बायदियै बे सोलाय-सोल'खौ खालामदों। रिपर्ट बायदिब्ला मोनसे पुलिस थानायावनो 3-4 बोसोरनि बांसिन सम थिसननाय मोननाय पुलिस कनस्टेबलफोरखौ एसपिनि बिथोन बायदियै जिल्लानि सिङावनो सोलाय-सोल' खालामदों। नोजोरथावना दि सासे पुलिस अफिसारा एबा सासे कनस्टेबला मोनसे जायगायावनो 3 बोसोरनि बांसिन सम थायोब्ला बिसोरखौ गुबुन जायगायाव ट्रेन्सफार खालामनायनि खान्थि दङ। बेनि अनगायैबो सासे पुलिसखौ गुबुन गुबुन जाहोनाव ट्रेन्सफार खालामनाय जायो। माब्लाबा सरासनस्रा ट्रेन्सफार, माब्लाबा साजा महरै आरो माब्लाबा प्रमोशन जायोब्ला मोनसे थानानिफ्राय गुबुन थानायाव सोलाय-सोल' जायो। बेखौबो मख'नो नांगोन दि एसआइ जुनमनि राफाया लामा जाब्रबथायाव सोमोनांथावै जिउ गोमानायनि उनाव नगाव पुलिसनि सायाव गोख्रों अजदफोर सिखांदोंमोन। बेनि उनावनो नगावनि एसपिजों लोगोसे गोबांसा अफिसार आरो कनस्टेबलफोरखौबो गुबुन जायगायाव ट्रेन्सफार खालामदोंमोन। 2024 मायथाइयाव खुंजानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लानानै दानिफ्रायनो गोख्रों लाहार-फाहार खालामदों हेंथा दोलोआ। बिजेपिखौ फेजेननो थाखाय ब्लुप्रिन्ट थियारि खालामदों हेंथा दोलोआ। बेनि गेजेरावनो दिनै हादरनि गासैबो बिजेपि हेंथा दोलोफोरनि जथाय मेल हांख्रायदों। फैगौ 12 जुन खालि खुंगोन बे जर'खा मेलखौ। हेंथा दोलोफोरनि बे मेलाव कंग्रेसआबो बाहागो लागोन। बेनि बागै कंग्रेसनि गाहाय नेहाथारि के.सि. वेणुगपालआ दिनै फोरमायनाय बायदिब्ला कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगे आरो राहुल गान्धीआबो हेंथा दोलोफोरखौ खौसे खालामनो थाखाय बिहारनि गिबि मन्त्रि नीतीश कुमारआ हांख्रायनाय मेलाव बाहागो लागोन। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगां गासैबो बिजेपि हेंथा दोलोफोरखौ खौसे खालामनो नाजादों। रिपर्ट बायदिब्ला हेंथा दोलोफोरनि बे जथाय मेलखौ बिहारनि राजथावनि पाटनायाव खुंगोन। बबेखानि बे जर'खा मेलाव कंग्रेसखौ लानानै हादरनि गासै मोन 15 राजखान्थि हान्जाफोरा बाहागो लागोन। नाथाय तेलेंगानानि गिबि मन्त्रि के. चन्द्रशेखर रावआ बाहागो लागोन ना लाया बेयो दासिमबो रोखा जायाखै होन्नानैबो सुलुङाव फोरमायदों। मिरु सोरखारनि गोदान सोलोंथाइ खान्थि 2020खौ दहाय होनानै आथिखालाव आसाम सोरखारा थाखो 2आव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' रावनि सोलाय इंराजि रावजोंसो फरायहोनांगौ होननानै नारसिननायाव खुद्रिनानै चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा गोसोम बेज गाननानै बृहस्पतिबार खालि खुद्रिनाय दिन्थिनानै सोमावसारदों। बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बर' बाजार दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय फस्लाबारि गेजेर आरो दैमालु गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना जाबसिननानै होनाय थाखो 2निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंथाइ होनांगौनि हेंथायै गोसोम बेज गाननानै खुद्रिसारनायखौ रोखायै नोजोराव गोग्लैदों। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय सालबारिनि सेन्ट जाबिर इंराजि फरायसालिनि अनगायैबो नवीन गयारिया बृहस्पतिबारखालि सालबारिनि साखाथियाव थानाय उलुबारियाव गोदानै आरोबाव गंसे सेन्ट जाबिर सेनियर सेकेन्डारि फरायसालि बेखेवदों। बेयाव स्ट्रिम हिसाबै थागोन साइन्स एबा बिगियान। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गोजा फिथाखौ हास'नानै गाहाय लांगोनाखौ बेखेवनानै होयो सालबारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि कान्तेश्वर बसुमतारिया आरो लोगोसे हेफाजाब होफादों आयदा फोरोंगिरि बिनय खेरखातारिया। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानानै सेथि थाखो खथाखौ गोजा फिथा हास'नानै बेखेवनानै होदों सालबारि दख'रा एबसुनि आफादगिरि देरहासात बसुमतारिया। नैथि थाखो खथाखौ गोजा फिथा हास'नानै बेखेवनानै होदों आदिबासि मिरु आसानि राङारि नेहाथारि रन्जित उराङा। फरायसाफोरनि दिथागिरि आरो फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोबां मेलेमजिबिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै सालबारि जौसिन फरायसालिनि लोगो फोरोंगिरि कान्तेश्वर बसुमतारिया फोरमायदों दि सेन्ट जाबिर इंराजि सेनियर सेकेन्डारि स्कुला गिबियाव 2023-2024 मायथाइनि थाखाय जौसिन फरायसालि हिसाबै खालामनाय जाबाय आरो गिबि सिनायथिनि थाखाय साइन्स स्ट्रिमखौ लाजेननाय जाबाय। बेनि उनाव लासै लासैनो आर्टस आरो कमार्सखौबो लाफागोन होननानै मिजिंथिदों। जायफोर फरायसाफोरा गुबुनाव थांनानै गोबां खस्थ' खालामनानै फरायहैदों
बैसोर फरायसाफोरा ओनसोलावनो थानानै न'आव थानानै मोजाङै फरायनायखौ गुन गोनां सोलोंथाइ लानो हागोन। लोगोसे फरायसाफोरनि बिमा-बिफाफोरखौबो खावलायदों सालबारि जौसिन फरायसालिनि लोगो फोरोंगिरि कान्तेश्वर बसुमतारिया। आसाम सरकारा बर' बिजोंनि 6 थाखोआव इंराजि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंनो थाखाय जाबसिननायनि हेंथायै दिनै गोसोम बेज गाननानै आसाम नाङैनो सोमावसारदों। मख'जायो दि एबसु बर' थुनलाइ आफाद, अल आसाम गुदि फोरोंगिरि गौथुम आरो दुलाराय बर' हारिमु आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो आसाम सरकारा 6 थाखोनि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजियाव फोरोंनो नाजानायखौ हेंथा खालामबोबाय थादोंमोनब्लाबो नाथाय आसाम सरकारा दासिमबो गनायनो नागिरैनि हेंथायै दिनै आसामाव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोसोम बेज गाननानै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सामलायथ' आफादगिरि खोरोमदाव औवारिया क'क्राझारनि क'क्राझार बिद्यापीठ हाइ स्कुलनि खुद्रिनाय हाबाफारियाव फरायसाफोरजों बाहागो लाफानानै बर' बिजोंजों गुन गोनां सोलोंथाइ लानानैनो दिनैसिम गोबां डाक्टर, इन्जिनियार आरो गोजौ थाखोनि अफिसारफोर जानो हालांबाय। बेनिखायनो बर'फोरखौ 2020 बायदियैनो बर' बिजोंजों सोलोंथाइ लानो हो होननानै आसाम सरकारनिसिम दाबि खालामदों। खुद्रिसारनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि बिरेन्सि कुमार ब्रह्मआबो बाहागो लादोंमोन। उत्तर प्रदेशनि राजथावनि लखनऊ नोगोरनि 2 नं बिशालकुन्डआव आजिरा मोननाय 73 बोसोरनि सासे IPS अफिसारा गावनि लाइसेन्स गोनां सार्भिस पिस्तलजों गावखौनो गावथारनानै लादों आरो गांसे सुइसाइड नट गालांदों। गावखौनो फोथेनानै लानाय IPS अफिसारनि मुंखौ दिनेश शर्मा होनानै सिनायथिनो हादों। IPS अफिसार दिनेश शर्माया गावनि सुइसाइड नटआव रावनिबो दाय गैया आरो गावनि मेन्टेल डिप्रेसननि थाखायसो गाव थैदों होननानै फोरमायथिदों। गावनि बिसि आरो फिसाज्लाखौ गालांनानै आजिरा मोननाय IPS अफिसार दिनेश शर्माया मेन्टेल डिप्रेसननि थाखाय गावखौनो फोथेनानै लानायखौ गोबाङानो सोमोनांदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।